आमराखना गुदि फरायसालियाव उदां बिजाब बाख्रि आरो फरायग्रा खथा बेखेवदों। CRCC धनन्जय रामसियारिनि जुनिया बाख्नायथाव हाबाफारि। आमराखना गुदि फरायसालियाव उदां बिजाब बाख्रि आरो फरायग्रा खथा गायसनना फरायसाफोरनि मोजां खामानि मावदों बिथां धनन्जय रामसियारिया। उदां बिजाब बाख्रि आरो फरायग्रा खथा बेखेवनाय समाव सिफुं, जथा, सेरजा आरो खामनि गोमनायजों लोगोसे गामिनि आइजोफोरा IAS जयपाल सिंह ब्रह्मखौ मोसा मोसा फरायसालिसिम बरायना लाबोयो। बेखेवगिरि महरै बाहागो लाफैना उदालगुरि जिल्ला सोलोंथाइ बिफाननि IAS जयपाल सिंह ब्रह्म आरो गागि खौरांगिरि जयन्त कुमार दास बिथांमोना बेखेवना होयो। उदालगुरि जिल्लानि खैराबारि सोलोंथाइ खोन्दोनि सिङाव थानाय आमराखना गुदि फरायसालियाव CRCC धनन्जय रामसियारिनि नाजानायजों महर मोननाय उदां बिजाब बाख्रि आरो फरायग्रा खथाखौ बेखेवना होबाय IAS जयपाल सिंह ब्रह्म आरो गागि खौरांगिरि जयन्त कुमार दास बिथांमोना। आमराखना गुदि फरायसालियाव गायसनजानाय गेवलां बिजाब बाख्रिनि सोमोन्दै गुवार बिबुंथि आरो गोदान सान्थौजों दाजानाय होना बिथां जयपाल ब्रह्मआ रायजो राजानि गेजेराव फोरमायो। लोगोसे फरायसालिखौ जौगाहोनायाव माखासे मददथि होगोनखौ बिथाङा फोरमायना लाइमोनफोरनि गेजेराव गेलेनाय आगजु रानना होयो। हाबाफारियाव फारियै CRCC दिलीप बसुमतारी, सन्जीब बर', दिलीप प्रसाद शर्मा, मल्लिका पाठक सरनिया, सुनानन्द स्वर्गयारी, सिजुसा बर', पंकज बरा, पम्पी सरकार, हीरा डेका, कृष्णामणि मुसाहारि, नमल बर' बिथांमोना बाहागो लायो। बेयावनो आंनिफ्राय हाजासे बाख्नायनाय बावबाय जे दिनै जे मोनसे थांखिजों बिजाब बाख्रि बेखेवनाय जि हाबाफारि, बे बिजाब बाख्रि बेखेवनाय हाबाफारियाव आं गावखौनो गाव बाहागो लानो मोननानै। बिजाब फरायनांगौ, किन्तु दानि जुगाव मानसिफ्रा बांद्राय बिजाब फरायला। जों जेब्ला फरायसामोन बै समावहाय आंबो बर' मिडियाम फरायनाय, गामिनि गोथौआवनो बर' मिडियाम फरायनानै गामिनि LP स्कुलावनो फरायनानै दिनैहाय सासे गोजौ थाखोनि बिबानगिरि जानो हादों। किन्तु जों जेब्ला लेखा फरायोमोन बे समाव एसे आलदामोन। माब्रैहाय आलदा होनोब्ला जे बै समावहाय जोङो बिब्दि लेखा नागिरनानै जों मोनामोन आरो। बै समावहाय आं जाला होननाय मोनसे जायगायाव थायोमोन, बरपेटानि जाला होननायाव। बेहाय खाथि खालायाव कुनु बर' गामि गैया। आं क्वार्टाराव थायो, आफाया सुबिदारसो मावोमोन आंना, माने मा होनना बुङो, ग्रेड 4 साख्रि मावोमोन। थेवब्लाबो जेब्ला जोङो LP स्कुलाव फरायनो थाङो होमब्ला आइया जोंनो मालाबा मालाबा थाइसे थाइनै फैसा होयोमोन आरो। ओमफ्राय बे थाइसे थाइनै फैसाखौ जों जगार खालामनानै दैलि 1 तारिखनिफ्राय 3 तारिखनि गेजेराव माखासे लेखा फैयोमोन बै समावहाय, माने स्ट'रि बुक। बे लेखाखौ बायखोमानानै जों फरायोमोन। ओमफ्राय दिनैहाय जदिवबाबो आं बर' मिडियाम फरायदों, किन्तु थेवब्लाबो बै स्ट'रि लेखाखौ फरायनो माने एसामिस रोंनाय जादों आरो। गतिके लेंगुवेजखौ बिदिनो रोंदों। दिनै एसामिसखौ बिराद मोजाङै फरायनो रोंगौ। एसामिसखौ जदिवबाबो लिरनायाव एसे एनै भुल जायो, किन्तु एसामिस मिडियाम फरायब्लाबो दिनैहाय लिरनो हायो। बेखायनो आं जोंनि आइ आफामोनखौ मोनसे गुरै खावलायनो लुबैदों जे जोंनि गथ' गथायफोरनो जाग्रा मुवा बेसाद होआबालासिनो बिसोरनि बार्थडेफ्राव लेखा, स्ट'रि बुक मोजां बे पिक्सार थानायफोरखौ होनांगौ आरो होयोब्ला जोंनि बे गथ' गथायफ्रा लेखा फरायनायनि जिथु हुदा, बे हुदाया बारायगोन। होमब्लानो बिथांमोना नोंथांमोननि साननाय बायदि जेरैहाय सुबुं माने धन सम्पद बानायनो थाखाय, खारन बिसोरनि थाखायनो जों खामानि मावदों आरो बिसोरनि थाखायनो नोंथांमोना खस्थ' खालामदों, नङा होमब्ला बे गावनि गथ' गथायफोरखौ मोजां सुबुं जानो थाखाय जोङो मा खालामनो हायो, जे उन्दै समनिफ्रायनो जुदि बिथांमोनखौ जुदि जोङो लेखा फरायनायाव जुदि हुदा खालामनो हायोब्ला बिथांमोना सासे मोजां नोगोरारि जागोन होननानै आं सानो। दिनै जोंहा न'खरा जोबोद गोरिबमोन। जों बिदा फंबाय 3। सासे फंबाया आंनि गुवाहाटी हाइकर्टआव उकिल मावो। बेनिफ्राय सासे फंबाया आंना सासे बिजनेसमेन, माने बिजनेसमेन मिन्स बियो गुजरातआव थायो। MBA पास जानानै दिनैहाय बियो गावहानो मोनसे फार्मासिस्ट कम्पानिनि बिगोमा जादों। सासे नंखाय बांखाय सुबिदानि फिसालाजों। गतिके बे किन्तु जोंहा फादारा मामोन, जे आफाया जोंखौ एकदम माने माबा खालामबाय थायोमोन आरो, मा होनो, लेखा फरायनायाव एसे जोंखौ जायखिजाया रोखोमैबाबो मदद होयोमोन आरो।
आरो बिनि थाखायनो दिनैहाय हयथ' आं सानो जे दिनै बे बिसिमहालागै जों सफैदों दा गमामायैनो जोबोद बाख्नायथाव बेयाव माने खामानि जादों जे बे फरायसालियाव दिनै अपेन जितु बिजाब बाख्रि बे अपेन बिजाब बाख्रि खालामनाय लोगो लोगोनो डेफिनेटलि बियो जितु सोरांनि जि बा गियाननि जि आलारि बाथि बे गियाननि आलारि बाथिया बेहाय जोंनाय बादि मोनदों आरो दा बेखायनो आङो गुरैयै नोंथांमोनखौ खावलायगोन बिमा बिफामोनखौ खावलायगोन जे बेलासेहाय जोंना गामि गामियाव मा नुनो मोनो दा जोंनि सेंग्राफोरखौ कालभार्टनि सेर सेराव जिरायनानै मबाइल थुथिंलाबायनायखौ नुनो मोनो दा बे बेलासेहाय बे सेंग्रा सिख्लाफ्रा बेयाव कालभार्ट सेराव जिरायनानै मबाइल थुथिङाबालासिनो बेहाय फैनानै जुदि दान्दिसे फरायफैयोब्ला डेफिनेटलि जोंहा मेलेमाबो माने मेलेम माने रोंनायाबो जोंना बांगोन आरो बुहुमनि बायदिसिना बिथिङावबो जोङो मोनथिनो हागोन बेखायनो आङो मोनसे खावलायनाय थागोन जे जोंनि उन्दै उन्दै बे जोंहा जुदि बेहाय दङ सेंग्राफोर दङ उन्दै उन्दै देरफुनायफोर दङ बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैगोन जे बेलासे समावहाय अन्तत फैनानै गावनि फंबायमोनखौ लानानै बा गावनि सोरबाफोर जुदि दङब्ला जायफोर लेखा फरायो बेखौ दान्दिसे सम फैनानैबाबो एसे जुदि लेखाखौ नायोब्ला होमब्ला बे मोनसे मोजां हुदा जागोन आरो बे गामिनिफ्राय आं मिजिंथियो जे सानसे समावहाय बे गामिखौ रावबो इडुकेसननि बेलायाव रावबो लाखिनो हानाय नङा बेखायनो आं बांद्राय गोलाव बुंनो सानाखै जे दिनैनि जुगा सोलोंथाइनि जुग दा जोङो गोदोहाय जोङो आर्मियाव खारनो हायोब्लानो 1.5 किल'मिटार खारनो हायोब्लानो आर्मि मोनो